फोर मारै दङ दसे नोंसोरजों रायलायनो लाइभ होबायना लोगोफोर आङो इउटुबाव बेफोरबायदि लाइभ फैबाङा आरोना ओमफ्राय आङो बिदिनो गोबावजों मालाबा माने मानसिफोरा बारा जयेन जायाना इउटुब नायबाङा माबायाना आंहा एसेबां मानि माबाबो गैया साबसक्राइब भिउफोरबो एसेबां मानि जायाना बेखायनो माने नुसनहैया ओमफ्राय आं बिदिनो भिउ थाङैनि थाखायनो माने गोबावजोंसो लाइभ फैयो आरोना लोगोफोर दायो सोरबा इउटुब नायदोंबा जयेन जानानै कमेन्ट खालामगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरोना लोगोफोर बयखौबो वेलकाम आंनि लाइभआव बयखौबो जयेन जादे लोगोफोर सोर नायदों जाय नायदों मा होनो जाय नायदों कमेन्ट खालाम नायदों सासे ओमफ्राय अननानै जाय नायदों कमेन्ट खालाम दे जादोंना जायाखैथाय आंनि लाइभ होनाय आं मिथिया ओमफ्राय दा जाय नायदों कमेन्ट खालाम होमबासो मिथिगोन आरो आं इउटुबाव आङो कमेन्ट फरायफेराखै दे कमेन्ट फरायनो मोनफेराखै आरोना खनसे ना मोनबाय खोमा दे नायदोंमोन दै सोरबा थांफिनबाय नायदोंमोन जाय नायदों कमेन्ट खालाम दे लोगोफोर नायदों सासे नायदों ओमफ्राय जाय नायदों कमेन्ट खालाम हर जाय नायदों अननानै कमेन्ट खालाम लोगोफोर रावबो कमेन्ट हरा रावबो हराखै रावबो हरा जाय नायदों अननानै कमेन्ट खालाम प्लिज कमेन्ट खालाम जादोंना जायाखै आं कमेन्ट फैयैखाय माने लाइभखौनो जायाखै सानबाय मा खालामदों लोगोफोर सोरहाबा मा खालामनानै दङ खिन्थाहर लोगोफोर to live remember to guard your privacy and abide by your community guideline कमेन्ट श' जाया नामा आंनिया या नायाखै आरोना रावबो नायासै माथो लाइभखौनो आङो इउटुबाव दे थाब जयेन जा लोगोफोर थाब जयेन जा दे कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम कमेन्ट
नाया माथो रावबो नायाखैनो माथो। कमेन्ट खालामबासो जायो, कमेन्ट लोगोफोर। आं ससमा गानसिगोनसो, ससमा गानबासो कमेन्ट हरगोन खोमा मानसिफोरा। सासे नायदों आरोना, ओमफ्राय जाय नायदों कमेन्ट खालामनो थाखाय आं खावलायबाय आरोना, जाय नायदों कमेन्ट खालामनो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय। माने आंनि कमेन्टआ माबाया लाइभआ जादोंना जायाखै मिथिया आङो दाबो लाइभआ जादोंना जायाखै आं मिथियाखै। सोरबा कमेन्ट खालामना खिन्थाहरबासो मिथिसिगोन आरो। ओमफ्राय दा कमेन्टआनो माने आंनियाव सोरबा कमेन्ट हरदोंबाबो जाखांफैयाखै आरोना, ना जादोंसो आं मिथिया। जादोंबा जानो हागौ, ओमफ्राय जायाखैबो जानो हागौ, आं मिथिया। सोरबा खामानि मावसोदों खोमा, सम गैया खोमा, नङाबा आंनि लाइभ फैनायानो जायाखै। लाइभ फैनायानो जायाखैदांलै, आंनिया लाइभ फैनायानो जायाखै खोमा, आंनिया लाइभ फैनायानो जायाखै बायदि मोनदों आं। लाइभ फैनायानो जायाखै खोमा आंनिया। माथो रावबो जइनबो जाया, माबो जाया।